गुबै आयदाखौ लानानै जोङो दिनै बेयाव सावरायदों। बे जाबाय जे फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे साननैनि मोनसे हाबाफारि भारतनि नेशनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल बड'लेण्ड महोत्सव गोदान दिल्ली बे बिमुंजों जोङो बेयाव साननैनि मेहेरगोनां आरो ओंथि गोनां हाबाफारि जोङो लानो थाखाय जों थांखि आजावदों। गोबां लेभेलाव जों कनसाल्टेसन खालामबाय, गुबुन गुबुन जोंनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों कनसाल्टेसन खालामदों। जाहोना जाबाय जे बे साननैनि हाबाफारियाव भारताव थानाय, आसामाव थानाय आरो सा सानजा भारताव थानाय, आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल, मेघालय, नागालेण्ड बा त्रिपुरा आरो भारतनि बाहेरायाव बांलादेशआव, नेपालाव, मेसे बे गासैबो बर' ग्रुपनि बा बर' मुल्य आरो गुबैयै बर' बे गासैखौबो मोनसे आमब्रेलायाव लाबोनानै जोङो नेशनेल केपिटेलाव बर' हारिनि आइडेन्टिटि, बर' हारिनि जोंनि इउनिटि खौसेथि, बर'नि जि मोनसे कालचार आरो जोंनि जि राव लेंगुवेज, जोंनि हिस्ट्रिखौ जोङो बेयाव एस्टाब्लिश खालामनो थाखाय अलरेडि गासैबो बिथिङाव जोङो एस्टाब्लिश खालामखाबाय, खिन्थु आरोबाव जोङो साबना हामनाय साबसिनै अर्गेनाइज मेनाराव जोङो बेखौ बोरैहाय दिन्थिफुंनो हायो आरो बे उद्देश्यखौनो लानानै गोलाव सम बड'लेण्ड आन्दलन जाबाय, सोमावसारबाय। जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय, BSC 93, 2003 BTC, 2020 बर' गोजोन गोरोबथा सान्थि सुक्ति मोनबाय। आरो बे गोरोबथानि उनाव जोङो जोंनि जि एक्जिस्टेन्स आरो जों जे लिभिं मोनसे कमिउनिटि, बेखौ जेब्लाबो जोङो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो दिन्थिलांनांगोन आरो बेखौ श'केस खालामनांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा दिल्लीनि जि मोनसे जोंनि फसंथान, जोङो जथाय लोगो नांनानै बिटिआर काउन्सिलनिफ्राय जोङो मदद लुबैगोन, बिथांमोननिफ्राय जोङो जिखिनि हायो मदद जोङो हास्थायगोन आरो गुबुन गुबुन एजेन्सिसफोरनिफ्रायबो जों मदद लुबैगोन। बे सानथामनि हाबाफारियाव, साननैनि हाबाफारियाव नैबे जोंनि जि दिल्लीनि जि मेहेरगोनां हाबाफारि, बेयाव गिबि सानाव 15 नभेम्बराव जोङो दासिम जोङो थांखि लादों भारतनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ हांख्रायनो थाखाय, बा जोङो भारतनि राष्ट्रपति मानगोनां द्रौपदी मुर्मु बिथांखौ, आरो नङाबा हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ। दा जोङो सोरखौ बबे लेभेलाव मोनो, बै समाव बिथांमोना मा लेभेलनि अफिसियेल एंगेजमेन्ट दङ बिनि सायाव सोनारगोन, खिन्थु जोङो हास्थायदों, बेखौ जोङो गिबियाव फोरमायबाय। बे इनागुरेल इभेन्ट जागोन, सेसन जागोन, मेगा कालचारेल इभेन्ट जागोन, बेयाव ट्रेडिशनेल बर'नि कालचारेल, बेयाव ट्रुप्सजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोल बा आसामाव थानाय बर' ग्रुपनि माखासे, जेरै जोंहा राभा थाबाय, गार' थाबाय, हाजं थाबाय आरो गुबुन गुबुन कमिउनिटिखौ जोङो जेसे हायो इनभल्भमेन्टआव लाबोगोन। जोंनि बे हाबाफारिनि मोनसे मेगा एजेन्डाया जाबाय, मेजर एजेन्डाया जाबाय जे राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिम जि 8निफ्राय 10 किल'मिटारनि जि डिस्टेन्स दङ, गोदो जोङो थार्ड फेजनि आन्दलननि समाव बेयाव डेमनस्ट्रेसन काम रेलि खालामदोंमोन जोङो, आरो एबाराव जोङो कालचारेल रेलि काम डेमनस्ट्रेसन बे जागोन। आरो बेखायनो बे जन्तर मन्तरनिफ्राय राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिमनि जि मोनसे गोलाव रेलि बर' हारिनि आबुं महरखौ बिनि गेजेरजों दिन्थिफुंनायनिबो मोनसे जोंहा थांखि एजेन्डा दङ। नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान, आरो जिहेतु 90 सिडुलाव बर' रावा थिसनजाबाय, बेयाव बै समनि मानगोनां प्रधान मन्त्रि अटल बिहारी बाजपेयी
मानगोनां डेपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि बिराद गिदिर बिहोमा दङ आरो बिथांमोननि ब्लेसिंसनि थाखाय बर' रावा दिनै बे पर्यायाव मोनहैदों। जों जुजिदों, जोङो दाबिदोंमोन, खिन्थु बिथांमोननि ब्लेसिंस दङ आरो बेयाव डक्टर मुरली मनहर जोशीयाबो मैखोम बिहोमा दङ। दा बिथांमोनखौ जोङो देहायारि बिथिंखौ नायनानै बिथांमोना बेयाव फैनो हायाब्लाबो जोङो बिथांमोननिसिम नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मान बावनाय बे खोथाखौबो जोङो दिनै सावरायनानै थांखि आजावदों आरो बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखौ बर' थुनलाइ आफादनि इनिसियेटिभआव बेयाव गोग्गोमै खुंफुंनाय जागोन आरो बेयाव नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि आलासि जोंनि बर' हारिनि गागि थुनलाइगिरिफोरखौ लानानै जोङो खुंफुंनो थाखाय थिग खालामदों। बेनि अनगायैबो नेपालनि आरोबाव मंगलियानि भुटाननि एम्बेसिफोरखौ जों लिंनानै बे हाबाफारिखौ जोङो बर्डारिं जिहेथु जोंहा इन्टारनेसनेल बर्डार बेखौ आरोबाव जोङो साबसिन खालामनो हायो नामा सोमोन्दोखौ। दा बेखायनो नैबे जि जोंनि हाबाफारि पिस एकर्डनि उनाव पिसनि मेसेजखौ नेसनेल इन्टिग्रेसननि थाखाय जों होगोन आरो बेयाव जों टिम बानायदों इथोस अफ पिस एन इन्टिग्रेल पार्ट अफ नेसनेल इन्टिग्रेसन आरो बियो कालचार लेंगुवेज हिस्ट्रि बेखौ लानानै जोंनि आइडेन्टिटि आरो एक्जिस्टेन्सखौ जोङो दिन्थिफुंनायनि मोनसे थांखि आरो बर' हारिया जे लिभिं हारि आरो जों जे जेब्लायबो पजिटिभ माइन्डनि आरो भारतआव जोङो गावखौनो मजबुत हारि हिसाबै बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि हिसाबै जों गायसननानै थांना थानो लुबैयो। फारसेथिं एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिटिआर सुक्तिनि बियो फाइनाल मोनसे स्टेजाव दङ। जोंहा आर्टिकेल 125 एमेन्डमेन्ट जानांगौ। बिटिआर काउन्सिला आबुं मर्यादा माने मर अट'नमि मर माने पावार एन्ड फांसन बेखौ मोननांगौ।